हिनजाव गोदान रखम मिलायनांगौ नङालै खोला हिनजाव गोदान रखम मिलायनांगौ। हिनजाव गोदान खारबो फानै सिनो। गाबोन नै हिनजाव गोदान खारबो फानै सिनो। बोरै मोनदों? ओइ रायजो होमबा बासिनांगोन। सब 11 जुनाव मा 11? गासिबो गासिबो जानाय बायदि। लानानै दा बेखायनो बेखायनो जोङो नै जोबथियाव रायजो राजाखौ जोङो दे बुदो। बोदो बोदो। नोंथांमोना भिडिअखौ नुखाबायानोसै, नायनानै ओरैबायदि गोमोथाव नुवासै? माने बेखौ रायजोफोरा मा होननानै बुजायबावगोन? दा हमनानै बिथांमोनखौ सासन होआब्लाबो जाला, दा सासन होब्लाबो माने बांद्राय जायो ओरै।